बे भिडिअ जास्ट ओरैनो इन्टारटेन जास्ट फानि रावबो गाज्रि मोनलायना आरोना जास्ट इन्टारटेन जास्ट फानि खालामदो आरो जायफ्रा उर्मिला बर' चेनेलखौ नायाखै बे डिसक्रिपसन लिंक होना दोनदो नोंथांमोना गासिबो थांनानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन किब्रमान जाना उरैगोन आं नोंखियाव सना बोरबियान जाना बाहायगोन सीसी कैमराना मेगननि माखौ माखौ नुयोलै आंहाबो अरे कहना क्या चाहते हो डेन्स माराना बियो ना एक्सारसाइज खालामनायसोलै बिलाय हे भगवान ये क्या हो रहा है बेखौथ' एक्सारसाइज खालामनाय होननानै हमनानै लाबाय किन्तु बे मा डेन्स जाखोबाय बिदिबो सोमावो नालै हेडलाइटखौहाय ये क्या है एक्टिंग है एक्टिंग है माखौ नायदों बे डेन्सखौसो नाय नुबाय दा आसोलनि डेन्सखौ हाथेङा मावबानो जायोलै बिना डेन्सआ मोनथिबायना ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ दाउब' गोरान बायदि बाज्ल'बाय थानाङालै बेयाव मोनथिबायना हाथें गोलाव गोलाव लानानै सम सम बियो सेंना बायदिबो बाज्ल'योलै मोनथिबायना नायलाय एसे नै लास्टआव खनसे एक्सारसाइज खालामो इखौ एसे नायना लालाय बे फाग्ला बिदिजों जायो मा पस जाखोलै बेलाय जेनिया उनथिंनिया अबेनिया अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए